खर' दङ उसिलायदोंलै ओंखाम होआखै ओंखाम होआखै नों मोजां जादो एसे हा ना बाथोन जाया सुवाखै र' जाम्बा जादो सासेयानो ओंखाम माबायदि ओंखाम बेलाय माथो जेबोनो एवनायसो नामा एलाय नै सारै ना बाथोन ओंखाम गोजा आरो ना इयो ओमफ्राय दा ओंखाम जानानैल' बथाङो ओमफ्रायलाय माइ गायनांगौ रानियाव गायगोन नोंबो देवानि ना वा बिमाजों मालाय हनै ओइ ओइ मा जाखोलाय गनि गाहाम सिथा फैबाय आरो दै दुस्थुआ बे देवानिया नै न'आव थाया बियो नै माला थांगोन नोङो एसे गोबाव दंबायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय नोंथांमोननो आं जासिहरबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय आङो मानसि सासे नागिरदों माने मानसिया दाख्लैनो फैदोंमोन फैनानै मा जाहैबाय न'आवनो थायाखै आरो बेयो सोर आरो सोरनि न'आव दंफैयो आङो दा बेखौनो फुङावनो अखाबो नै फ्रि हादों दा माने दैज्लां बोथोर नालाय फ्राय मानसिया माने दायो दुब्लियाव खारजोब्बाय उफाय गैया दा माने दानि फुङाव आंखौ फन खालामदों बियो माने आंखौ लांफैदो होननानै दिनैसो फन खालामदों खिन्थु बे सोरनाव दंहैयो आरो बे सोरमोन आङो बेखौ एसे दिन्थिलांबाय थानोसै अखाया माने हाबबाय नै खिन्थु आं दायो थांनानै लामा ससेयाव अखासो सिजागोन ना मागोनथाय दा आं मिथिनो रोंला खिन्थु आङो साथाबो लाबोआसै जायखिया थांनोसै नङा होमबा बियो सोर आरो सोरहानि न'आव दंहैयो आरो बियो माब्ला थांनायमोन बेखौ आङो दिन्थिलांगासिनो दङ आरो बे माबेनिफ्राय माब्ला फैनायमोन आरो फैनायनि उनावहाय बियो आरो सोरनाव थाहैखो नङा होमबा आं बेखौनो एसे दिन्थिलांसै जायगाखौ नायना लाग्रोदो नै जोब मालाय मानसिफोरा दुब्लियाव बेस्थ' अखाया ओरै हाबोगासिनो दं गुफुरना आं जायखिया थांग्रोनोसै जोंना लामाया न'निफ्राय ओंखारग्रामोन आरो जोंनि लामानि कन्डिसना बेबायदि बेनो दै मानसिया आं गोमानाया बेनो मानसिया नै गोमानाया थांनो मुलि लायदो मुलिया बोरो आब'आलाय थु हा आबो फ्रियाखौ होनदां आबो फ्रिया थांनो मुलिया लाना फैदो ओइ रकि नोंसिना सैमायाव थायो बोरो मुलि लाबाय ओमफ्राय बेलाय माथो यावसो नै थफ्ला थफ्लि होमबा नों हारसिंसो जाला नों होमबा ओंखामखौ ना बाथोनबो जाया हाब मा ना बाथोनबो जालायोलै माथो खोमसिसो मा सोलायनायलाय मा जाखो होलायनायलाय मा खर' दङ उसिलायदोंलाय ओंखाम होआखै नों मोजां जादो एसे हा ना बाथोन जाया सुवाखै र' जाम्बा जादो सासेयानो ओंखाम माबायदि ओंखाम बेलाय माथो जेबोनो एवनायसो नामा एलाय नै सारै ना बाथोन ओंखाम गोजा आरो ना इयो ओमफ्राय दा ओंखाम जानानैल' बथाङो ओमफ्रायलाय माइ गायनांगौ रानियाव गायगोन नोंबो लाजिदोंलै मानो जाबाला मोनसे जाहैबाय दै दाख्लैसो माने हस्टेलनिफ्राय फैबाय हस्टेलनिफ्राय फैनानै न'आव सानसेल' थाबाय ओमफ्राय सानसेल' थानानै डाइरेक्ट माने बिब' उनाव बेरायनो फैखाबाय नों बिदिजों जाया नङा ना होद बिदि जायो नामा सोरबा थांनांसिगौ ना मोनसे खोथा दै आङो जाय मानसिखौ माने नागिरना फैदोंमोन ना बेनो जाहैबाय आंना फिसाजोआ मैया दाख्लैसो बियो हस्टेलनिफ्राय फैबाय ओमफ्राय हस्टेलनिफ्राय फैनानै बे मा जाहैबाय माने मास मोनसे गरम बन्द मोनदों नालाय दा नैबे आगस्टआवनो थांफिननांगौ मा जाहैबाय बियो माने आङो गाबोन बे मास मोनसेल'खासै ओंखायनो आं माने बेरायसै जाहैबाय माने बिब'नाव आजि हर बेसे थाखो नों हर मोनबेसे थाखो सानथाम जाबाय नायदो नोङो साननै ओंखायनो आङो बेखौनो दै नोंथांमोननो सोरबाफ्रा माबायदि माने जेला माने हस्टेलनिफ्राय फैयो बिसोरो जोंना नैबे रानिया दाख्लै माने जाबायदि मेथाइ जाबायलै आयु हाबाब सोरनि गथ'फ्रा बिदि माबायदिलै लिरो कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरलै आंनो माने मेथाइखौनो माने आं हस्टेलाव थांबा बिदि मोनजाखानाय नंला होननाय बायदिसो जाबाय माने बियो ओंखायनो दानि ना आङो नोंथांमोननो नैबेखौनो भिडिअ लाना फैनाय बेनो जेला माने हस्टेलनिफ्राय दाख्लै फैनायनिफ्राय माने गाव बुंबाय आरो आङो माने मास मोनसेल'सो नालाय गरम बन्द'आ आरो जों बेलेगावथ' बेरायनो थांनो मोनदिया ओंखायनो माने गावहा जाहैबाय गरमाबो बिराद बोथोरा गरम नालाय
ओंखायनो गा बुंबाय माने आङो थांखासिगोन नालाय ओंखायनो आब'मोनाव आङो आलासि जाहैनोसै होननायखाय आङो माने हरनैखौ दोनहरबाय आरो दिनैजों हरनै जाबाय जेनेबा साननिफ्राय लानानै जेनेबा सानथाम जाबाय आरो हराव हरनै जाबाय साना सानथाम जाबाय जायखिया आङो बेखौनो नोंथांमोननोहाय दहाय बुंनाया बेनो फिसाजोआ माने हस्टेलनिफ्राय फैनानै न'आव साननैल' थादों साननैल' थानानै लगे लगे माने बे आलासियानो फैखाबाय माने दोनहराबाबो मानसिया गाबो नालाय बे ओंखायनो गाबनायखाय दोनफैबाय आङो सानैसो दंबायो थांनो मा मिथिगौ बारा गोबाव गैथारला ना जायखिया नोंथांमोना बेखौनो दिन्थिबाय दे मानसि गोमानायखौ मोनबाय न'मा ओंख्रि आं मिथियालै जायखिया दा थांबासो मिथिगोन नोंथ' ओंखामखौ एसे जाजायोना मा जाहैबाय ना जेब्ला फैगोन अब्ला माने नैबे बिमायं मोननावल' एकदम माने गोसोआव फैबाय थायो माने बिमायंनाव माने बिमायंबो दं नालाय ओमफ्राय आरो बिब'बो दं बिब' सासेथ' दा गैया आरो माने लोगो फैबावबाय जोंहा बे बिमायंनि बिबोनांनि फिसाजो गावजोंनो एसे बराबर आरो बेजों माने ओरैबायदि लोगो जाबाय हरावबो गेलेयो सानावबो गेलेयो ओंखायनो माने मानसिया न'खौनो गोसोखांला बेयावल' गोसोखांसै आरोखि मा जाखो ओंखाम उखैबाय थ' थांसै होमबालाय दा आरो फैनानै न'सावसो ख्रोबखा हनै मा संखोलै आलासि जाग्राया देवानिसो नांगोन नामा बेखौ देवानि बे देवानि ना वा बिमासो मालाय हनै मा जाखोलाय गाहाम सिथा फैबाय आरो दै दुस्थुआ बे देवानिया नै न'आव थाया बियो नै माला थांगोन नोङो बेसे गोबाव दंबायो नोङो न'आव फैना माबायदि मोनफैखो माबायदि मोनखो खोन्थालाय न' फैना माबायदि मोनखो खोन्था मोजां मोना बबावथो मोजां मोनो आङो दायो लानानै न'आव मोनफैफिनबाय मानसिया माने मा जाहैबाय ओजोंबो थानो सुखुवाखै खोमादां दहाय आंखौ फुङावनो फन हरनानै लेंहरबाय बाबा आंखौ लांफैदोलै होननानै ओंखायनो आङो लानानै फैबाय सुखुवाखै जायखिया आङो भिडिअखौ न'आव थांनो लुगैदोंमोन न'आव थांनो लुगैथारदोंमोन ओंखायनो आंखौ फुङावनो फन हरबाय इयो सिखारग्रोमोना जायखिया आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय जायखौ आं गोमादों होन्दोंमोन ना जायखौ आं नागिरनो थांदों होन्दोंमोन ना बे जाहैबाय रावबो नङा बे जाहैबाय आंनि फिसाजोआनो आं दहाय बेसे बुंखाबाय जेला माने बे हस्टेलनिफ्राय फैनानै माने मा जाहैबाय न'आवबो थानो सुखुवाखैनो माने ओजोंहायथ' एसे लोगोफोरजों ज' जाजाय थायो नालाय दा न'आव फैनाय लोगो लोगोथ' माने मा जाहैबाय लोगोबो गैला आरो माखासे टाइमफोराबो मिलायला मानसिया माने अबाव थागोन अबाव मागोन जाहैबाय आं न'आव थानो सुखुवासैलै माने आङो आब' मोनावसो थाहैनोसै खोमा होननानै बिमाय मोनावहाय थाहैबाय हरनै ओमफ्राय दायो माने दहाय फुङावनो फन हरबाय बाबा आंखौ लांफैदोलै आङो न'आव थांसै होननानै दा फुङावनो फैबाय बेखौनो जायखिया दिनैहाय नोंथांमोननो फिसा भिडिअ लानानै आङो दिन्थिबाय नोंथांमोनहा माबायदि मोनखो नङा होमबा मोजां मोनो ना गाज्रि मोनो बेखौथ' मोजां मिथिला आङो जायखिया मोजां मोनोबा भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय होमबा आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरोबाव माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय